खांग्रांसै गैला बिखेवबो बिखेवबो थर जाबाय नै मैया आइ लाबोनाय जोगोनार बिजौखौ आंहा दिनै सायनोसै आरोना लोगोफोर आइमोनाबो गामियाव थांगोननो खोथिया फोनो ओमफ्राय आं बेखायनो थाब सायनानै लाखानोसै आरोना आइमोन गोनाङावनो नै दायो मामिजों सायबा हाजों दैजों जागोन हा सिथाबबाथाय खारनो नागिरा बे जोगोनार बिजौआव हाफोर सिथाबबा खारनो नागिरा आरोना ओंखायनो आङो थाब सायखानोसै आरोना आइमोन गोनाङावनो लोगोफोर सायनानै लाग्रोनोसै र' नैबे भिडिअ'आ अखानायैनि लोगोफोर आङो जोगोनार बिजौ सायखालि भिडिअ'खौनो लानो हायासै आरोना लोगोफोर आं दाख्लैहाय मोनसे भिडिअ'आव खाफाल सादों होननानै खोन्थाखादोंमोन ना आंना बेयो आरो साबसिनबावदों आरोना सानफ्रामबो सानसेयाव खनफा सायो आरोना लोगोफोर मा जादों हमनोनो हाला आरोना सोरबाफोर मोनथियोबा कमेन्टआव खोन्थाहरदोहाय लोगोफोर ओरैबायदि साखायो आरोना बुंनांला सानायानो गाहायावबो नायनो हाया मेगनानो ब्रां मोनजोबलायो आरोना नै ओमफ्राय दिनखालिबो जा सादोंमोन ओमफ्रायो आमाव नायलाय ओमफ्राय माबायदि दं मानसिया जेबो देलायाखै आरोना दुरबल ओमफ्राय लोगोफोरनि ओमफ्राय आइमोनजों आङो हाबानि भिडिअ नायफाबाय थादोंमोन आरोना हाबानि भिडिअखौबो आइमोननो खोन्थादोंमोन आङो ओमफ्राय आंबो नायफादों आरोना लोगोफोरनि ओमफ्राय भिडिअखौनो आङो माने लाथेरनो हायासै नालाय दिनै लालाय गाबोन लालाय बेखौनो जमानै होनाय जाबाय आरोना नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर स' दायो नायलांबाय थादो लोगोफोर रुवाथिखौ दाना ओइ रुवाथि साइस नुथारदोंथ' मामिखौ ओइ दाहालाय बवा सोरनि बे सोरनि हो दाहालाय देलाय एसे मोसालाय ओइ नोगोद दुगिखालै रुवाथिया जोंना ओइ बाय खेबनो जा दे ओरै था ओरै होन हाथाइखौ ओरै देखाय ओरै दे ओरै थालाय दे ओरै था ओरै बैयाव नाहर ओरैजाय ओरै ओरै फै दै लोंनो फै हे भगबान जोंहा थाइबेंजों आलुजों संदों नै ओंखाम जानबाय आङो ओमफ्राय गेन्द्रा ओंख्रि संदों मा नांगौ माव ओरै फै ओमफ्राय नैबे मोनानि भिडिअ'मोन आरोना हासबेन्डआ ओइदिनखालि थाइबेंजों आलुजों संदोंमोन आरोना लोगोफोरनि ओमफ्राय मामिया दै बिनायखाय आं मा होनो दै होदोंमोन दैखौनो हारसिंल' लोंनो नागिरबाय थायो आरोना ओमफ्राय लोंनो रोङानो मिथिगुलाबायनोसै ओमफ्राय नायनाय दल'खौनो दैखौनो लोङा ओमफ्राय गोरगायाखै ओमफ्राय मानसियानो हारसिं लोंनोल' नागिरबाय थायो गारहरनानै होजाबाय आंजों लोगोफोरनि ओमफ्राय हारसिं लोंहोथारबाय आङो एसे गारनानै होनानै थाबथाबाय अह होदो बिखेवबो थर जाबाय जाबाय गैला खांग्रांसै गैला अबाव दै बिलाइ बे गुसुखौ लोङो नामा हो गोलैसिनजाबायसो आबैया गोजौ खालामनानै दोनबाय बिबायदि गोजौ खालामनानै दोनजाबाय दै बोख्लायबाय थाग्राया ओइ दै गैला फैदो दै लाय गैला होनलाय ओइ गैला होनलाय गैला दैया गैला आथाय दे मोसाग्रो एसे मोसा दे होमबासो मेथाइ मोनजागोन दे बागुरुम्बा होनग्रो दे दै गैया आमबाथों गैया इयाव दै गैया थरहा न' सिफैदोलाय थां न' सिफैथां गैला दै गैला आं थांसैहाय थ' आबैमोनखौ जै होनैनो थ'जा थ' आबैखौलाय जै होनलाय रोंगोना रोंला दे जाबाय दे आब'आ थेन्थ'लायबाय दे आब'आ थेन्थ'दों दाव होनो थां दाव होनो थां थेन्थ'खाबाय आब'आ थेन्थ'दों दाव होनजागोनबो ना मामि थेन्थ'बाय थानाय आब'आ दुन्दिया गोरलै नै जा गोथाव मोदोमखादों न'आवनो फोनाया फिसा जादों दे न'नि दुन्दिया लकेल दै होबाय खोमा दै होबाय ओंखामाबो दाबो गाबाखै नामा गाबबाय ओंखामा भाजायालाय फुदुंबावदों सबाय बिमाजों सबायजों दहायनिफ्राय
मामिखौलाय नों जायो मामि बेखौ जायो रुटि जायो हो ओइ ओइ अजाब्राय माबा फै आसुमुत्रि हासुना होबाय फेनावनो आसुमुत्रिया आंखौबो दाम उन्दुनोसै उन्दुनो ओंखारबायनोहाय दा ओंखामखौनो जायाखै नै फेन गानदे मा ओइ मानि उन्दुफ्लादों उथि गाज्रि नों गाज्रि लेखा फरायाखै नोङो लेखा फराया नोङो एबिसिडि फरायलाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर